हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सानलाम बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम माखासे सिलेबासनि बागै खोन्थाहरनो सानदों दे जोंहा बे फरेस्ट गार्डनि एग्जामाथ' जानो थांगासिनो दं नालाय फैगौ रबिबारावनो दा बेनिखायनो आं नोंथांमोननि थाखाय माखासे सिलेबासनि बागै खोन्थाहरनो सानदों जायफोर सिलेबासनिफ्राय कुइसना एग्जामाव फैनो हागौ दे आं नोंथांमोननिसिम जेब्ला बे फरेस्टारनि ग्रेड 1नि एग्जामा जासिगौमोन बिनि सिगांबो मोनसे भिडिअ होदोंमोन आं बेहाय बुंदोंमोन आरो नोंथांमोना बेफोर कुइसनखौ नायनानै थां बेसिकआनो फैगोन होननानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेनिखायनो जोंहा बे फरेस्ट गार्डनि एग्जामाबोथ' जानो थांगासिनो दं नालाय फैगौ रबिबारावनो दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम माखासे सिलेबासनि बागै खोन्थाहरनो सानदों जायफोर सिलेबासनिफ्राय कुइसना फैगोन आं बेखौ सानदों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायनाला नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मदद गोनां जागोन बे भिडिअ होननानै आं सानो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै बे फरेस्ट गार्ड एग्जामाथ' जोंहा जासिगोन नालाय दा बिनि थाखाय जोङो दायो मा इम्परटेन्ट सिलेबासफोरखौ नायोबा दायो मोजां जाबावगोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों ओरैनोथ' नोंथांमोना सिगाङावनो फरायखाबाय थादों जानांगौ दा बेवहाय दा बावैसो बे सानथामनि गेजेराव मा टपिकफोरखौ जों आरो नायबावोबा साबसिन जागोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बेसिकखौ फरायखादों जानांगौ एसां माने गोराखौ नोंथांमोना नायनांगौनि गोनांथि गैया गोरलैयानो फैखागोनखा दानिया आं गिबियावनो नोंथांमोननिसिम इंलिसनिफ्रायनो जागायजेनसै दायो नोंथांमोना इंलिसखौ माखौ नायोबा मोजां जागोन नोंथांमोना टेन्सखौ नायबानो जाबाय दै टेन्स कारेक्सन जोंहा बे फैगोन टेन्सनिफ्राय जोंहा फैखागोनखा कुइसना बेखौ आं बुंखायो बिनिफ्राय नोंथांमोना माखौ नाय बे भइस आरो नेरेसनखौबो एबाराव नायफादो भइस आरो नेरेसन बेखौ नायबा बिनिफ्राय सेन्टेन्स इमप्रुभमेन्ट सेन्टेन्स कारेक्सन बेथ' जोंहा थाखागोनखा टेन्सफोरखौ नोङो क्लियारबानो बेफोरखौ नोङो हाखागोन बिनिफ्राय सिनोनिम्स एन्टोनिम्स बे जोंहा कुइसना 100% फैखायोखा आरो फैखाबावगोन आरो बियो दाख्लैनि बे फरेस्टार ग्रेड 1नि एग्जामाव फैदों नालाय आरोबाव एबारावबो बे फरेस्ट गार्डनि एग्जामावबो जोंहा बे सिनोनिम्स एन्टोनिम्सआ बेयो फैखागोनखा बेसिकआनो फैगोन दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालाम क्लास 8, 9, 10 नि बे जोंहा ग्रामार बुक दंना बे ग्रामार बुकखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनिफ्रायनो नोंथांमोना फरायबानो जाबाय बेलेग ग्रामार बुकखौ नोंथांमोना नायनांगौनि गोनांथि गैया बिनिफ्राय प्रिपोजिसन बिनिफ्राय जोंहा फैगोन दै कुइसना बेखौ नाय नोंथांमोना बिनिफ्राय वान वर्ड साबस्टिटिउसन बेबो फैनो हागौ बेखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय बेफोरखौ नोंथांमोना नायदो आरो बेसिकखौ गोरलैखौल' नोंथांमोना नाय नेरेसन भइस बेफोरखौ नायफाजोबबानो जाबाय बिनिफ्राय बारफोरखौबो नोंथांमोना नायजागोन बेसिक ओरैनो गासिबो गोरलैखासो बे क्लास 8, 9, 10 नि बे ग्रामार बुकआ गासिबो गोरलैयावल'सो होनाय दंखायो बेखौ फरायबानो जाबाय बिनिफ्रायनो जोंहा कुइसना फैगोन उल्था सोदोबा बे गोरलैयानो फैगोन आरो बेसेबां गोराया फैखाया दा बेथ' जाहैबाय इंलिसआ दानिया फैदो मेथ्सनि बागै खोन्थाहरनो सानदों मेथ्सखौ नोंथांमोना बे क्लास 8, 9, 10 नि बिजाबा बेखौ फरायबानो जाबाय बिनिफ्राय आखान्थिथाम बायदिसिनाखौ नाय नोंथांमोना आखान्थिब्रै बेफोरखौ नाय माखासे फर्मुलाफोरखौबो नाय माने बेसिकआनो फैखागोन नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना एसेबां गोराखौ नायनांगौनि गोनांथि गैया पार्सेन्टेजफोर फैनो हागौदां बे मोनफा मोननै बिदि फैयोबा फैथारनो हागौ आरो पार्सेन्टेजनि बे बेसिक कुइसनफोरा दा बेफोर गोरलै कुइसनफोरखौ नोंथांमोना पार्सेन्टेजनिखौ बे क्लास 9, 10 नि बिजाबावनो थायो बेफोरो दा बेहायनो नोंथांमोना फरायनानै नायबानो जाबाय दे ओरैनो एसेबां माने गोरायानो फैखायाखै दाख्लै फरेस्टारनि ग्रेड 1नि एग्जामावनो एसेबां गोरायानो फैयाखैबा मेथ्सनि बे जायफोर बेलेग एग्जामाव जोङो फरायना बेफोरनिफ्राय कुइसनानो फैयाखै माने गोरलैयासो फैखादों दा बेहाय फरेस्टारनि बे फरेस्ट गार्डनियावथ' बहाय एसेबां गोराया फैनो गोरलैसिनासो फैखागोनखा नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखायो दा बेनिखायनो नोंथांमोना जेसेबां हायो क्लास 8, 9, 10 नि मेथ्सनि बिजाबखौ नायबानो जाबाय बेनिफ्रायनो गासिबो गोरलै कुइसना फैजोबगोन दा बेथ' जाहैबाय मेथ्सनिया रिजनिंआथ' फैखाया नोंथांनाव मिथिखागौ जोंहा सिलेबासावनो गैखाया रिजनिं होनायानो गैखाया दा बेनिफ्राय फैदो जोंहा लास्टआव दङ जिके दा जिकेआव नोंथांमोना माखौ फरायनांगौ जिकेआवथ' जोंहा बिराद गुवार जायोना दा बेवहाय नोंथांमोना माखौ फरायनांगौ आं बेफोरखौ एसे खोन्थाहरनो सानदों एबा दायो नोंथांमोना नायोबा मोजां जागोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों ओरैनोथ' नोंथांमोना दायो गोसोबायदि फरायखादों जानांगौ जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा आं दा जायखौ खोन्थाहरदों बेखौबो नोंथांमोना नायाखैबा दा नायबानो जाबाय नोंथांमोननिनो माने मुलाम्फा गोनां जागोन आरो जिकेआव नोंथांमोना बे कान्ट्रिनि केपिटेलफोरखौ दायो नायबानो जाबाय एसे कान्ट्रिफोरनि केपिटेलफोरखौ नोंथांमोना एसे गोसोआव ला बेनिफ्राय कारेन्सि बे हादरनि रांखावरिया मा बिथांमोननि रांखावरिखौबो गोसोआव लाबानो जाबाय बिनिफ्राय एसे सिगाङाव निउसफ्राव जाय प्राइम मिनिस्टारा निउसाव ओंखारबाय थादोंमोन बे प्राइम मिनिस्टारनि नामखौ नायबानो जाबाय बबे हादरनि प्राइम मिनिस्टार एबा प्रेसिडेन्टनि नामा मा बेखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय जेरै इउक्रेननि प्राइम मिनिस्टारा प्रेसिडेन्टआ सोर बेबो फैनो हागौलाय खोमा बेथ' फरेस्टार गार्डनि एग्जामाथ' जोबोद गोरलै जागोन नालाय मानो होनोबा फरेस्टारनि बे
ग्रेड 1 नि एग्जामावनो गोरलै कुइसना फैदोंबा दा बे फरेस्ट गार्डनि एग्जामाव बेफोरबायदि कुइसनखौ फैगोन होननानै बेखौ जोङो आसा खालामनो हायो। दा बेनिखायनो रासियानि प्रेसिडेन्टआ सोर, बिनिफ्राय जोंहा बे इजराइलनि प्राइम मिनिस्टारा सोर, बिनिफ्राय USA नि दानि प्राइम मिनिस्टारा सोर जागासिनो दङ, बिनिफ्राय एबाराव नेक्स्ट प्रेसिडेन्टआ USA निया सोर जानो थांगासिनो दङ, डनाल्ड ट्राम्पआ जेरै जोंहा प्रेसिडेन्ट जासिगोन, बिथाङा इलेक्सनखौ देरहाखाबाय। दा बिनिखायनो बेफोरखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय। बिनिफ्राय कान्ट्रिनि प्राइम मिनिस्टार बेखौथ' नायनो थिनखाबाय आं नोंथांमोननिसिम। बिनि अनगायैबो नोंथांमोना माखौ नाय, जेरै माउन्ट एभारेस्टखौ सोर गिबि गाखोजेननायमोन बेफोरखौबो नोंथांमोना नायनांगोन। बिनिफ्राय जोंनि बे भारतनि नेसनेल रिभारनि मुङा मा बेफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। जायफोर माने बेसिक कुइसन, जिअ'ग्राफिनि माने जायफोर गोरलै कुइसन बेफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। जोबोद गोरलै बेफोर कुइसनफ्रा, जेनेबा नोंथांमोना एसे खेमसे फरायबानो नोंथांमोनाथ' निउसावनो खोनाबाय थाखायो आरो नुखाबाय थायो आरो सिगांनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो नोंथांमोना बेफोर जिखिनि माखासे गोरलै कुइसनफोरखौ खोनाबोखाबाय थादों जानांगौ, स्कुलफ्रावनो फरायनो मोन्दों जानांगौ। दा बेफोरखौनो फरायबानो जाबाय, बेफोरनिफ्रायनो माने कुइसना फैगोन आरो। जेरै जोंहा माने बुहुमनि लावसिन दैमानि मुङा मा बेफोर कुइसना फैनो हागौ। बेफोरबायदि कुइसनखौ नाय। बिनिफ्राय इनभेनसन, जेरै माखासे गिदिर जायफोरखौ माने जेरै हमना ला एटम बमखौ सोर डिस्कभार खालामनायमोन, गिबि एटम बमखौ सोर बानायजेननायमोन बेफोरखौ नायबानो जाबाय। हाइड्रजेन बमखौ सोर दिहुननायमोन बेफोरखौ नोंथांमोना नाय आरो इनभेनसन खालामनायखौ। बिनिफ्राय माखासे थागोन जेरै जिअ'ग्राफिनि फादार होननानै सोरखौ मिथिनाय जायो बेफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। जोबोद गोरलै कुइसनफोरखौ नोंथांमोना नाय, बेफोरनिफ्रायनो जोंहा कुइसना फैगोन दै। दा आं नोंथांमोननिसिम बेफोरखौ खोन्थाहरजोब्बायानोसै आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना एसे गुवारै फरायबानो जाबाय। आंल' खोन्थाहरनानै बे फैगोन एग्जामाव बेथ' नंखायानोसै। नोंथांमोनाबो गावनिफ्रायनो जेसेबां हायो बबेनिफ्राय फैथावो नों बेखौ सानो, बेनि गासैबो टपिकफोरखौ नोंथांमोना नायजोबबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना एग्जामाव मोजाङै लिरनो हायो। दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय, जाहाथे नोंथांमोना एसे माने गुलाय गुजाय जानानै दङबा दा एसे नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बबे टपिकनिफ्राय एग्जामा फैथावो। आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय। नोंथांमोनाबो दायो गोसो होनानै फरायलायबानो जाबाय। एग्जामाथ' नै सानथामल'सै होननानै बेखौ बुंनो नांसिगोन। दा बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आरो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआवबो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेखौ आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना गासिबो गोसो होनानै फरायगासिनो दं होननानै। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।